नासिकलाखे लामा हंजागो तामने हनबा बररक आयंतिनो थांलासुबो खलायलायो फियाबा थांलासु खलायथानि बुसक जोंजाल बुसक केबेमुं आबा मानजागो तमनारो सिमिनो सिबो वाते पामते फेलेत फलात याकुंबाय थांलासु खलायमानफनो मालखुं खुंसाबो आमचायो हाबना हंके फायना हंके बेलायो कुथो गुदराग मुदराग गाहामिले हनमा गरै इच्छोलें सुदसे खलाय जायगा बिसिकलक रमै लामा कथंतैनो हिंबायै थांलासु खलाय मा तंलाय जावो पातिमुं चरिराम आरदि ब्लक दारिया थल पारा वार्ड नम्बर 3 वो आमचनि अकरा चाकरा रक बरने बिरमानि को लुकु बुसकांगो लुखलाय मार लाखा आमचायो लामानि सिमि जुंजलिया जों फ्रेंनिबो जुंजाल हाबां थांगो हाबां फायो हाबां सलाजोंमोन नुफानो गामिनि लामानि गरंथे सलाजों मास नुग्लिया अबाहानो सलायका चाकरा चाकरा जुग्र चंमारि कासुबि फाइके नेता मंत्री रो को रुइ कलांगो कारेन्ट रनाय लामा रनाय ते जात्रे पट फिया चंमारि पाइ हाबां सलाजागै थांफानो लामानि मोखांके आगिनो हायनो हाय लामानि गरं सलायजागलिया गामिनि अकरा चाकरा सराय खनाय रक अबाहाय लामा हामिया गुदराग मुदराग कासले कासला फ्लेट फाट तिनो बिसिकलक रमै हिमलाय मा दंलायो तेन्ट्रु मेन्ट्रु सराय रक अबाहाय लामा हामियातिनो रोंनोगो मा थांलायो थानाय बिसिकलक लामा हामियातै जों फेरने जुंजाबतै मा दंलाय माने बिसिकलक माने कथमा सावै खोनारोका कक्थुमनि बुसकांगो चाकरा चाकरा जुग्र नायनाय बायदि सिनि मांफिलिवो जेराय खनाय स्कुलाव थानाराव कस्त थाना खोमना कस्त जोङो बरक बोरै जों याखं सिगांखौ जयलामो माथागो बाजार खजा डाक्टराव ग ओंखाय कस्त बहुत दिन जोंसो बोजों खा जोङो बन थागा उतला क खलायनाय हायो खोमलाय दिगनाय र खुजालाय आफोरखौ तुइ पचम पचम ताबो किसा मा बै हारबे क खलाय जा गयरां खायं जा माइबो सुगै माने या कुनो बुया अ लामा तै बें बें थांमा अ लामा तै रामनगर थाङै मानो आं सुनामरा 50 खुइ माने यां साखा हंखो यांखौ जयलाम बलक जों गानासै मानै आसों रां गोबां गोबां रोयनाय बुरि उनाय मातुबो हामिया साया हंके बकस्त अ जागा बसक फेमिलि रक दङ नौ गामिबो दंना बला 200 नै 200 300 मत नङानो अ गामियाव बर 300 मत गामु गामिनि मु दायराक नतुन दायराक हंजाकता दायराक थल वार्ड नम्बर 3 नम्बर नौ नारनि नौ ताम ब्लक लाइमा सरलाम ब्लक गेन्द्र कोनो अ लामान तै कोनो जाना दरखा के बनो आगि रखो रमानि नको खालाया को खालाय बो पुल लामानि बागै मांसों सोंसुदो लामानि बागै मांसै ताई लामा सो साया बुnyang जतो साबे केची yang kesa saya के जों ताबा आमन बागै न नायता अ लामा न फुनुगै न बरक सोंना बोटनाव आरो परे तै फाया बरक सों हाकेन 5 बছর हाकेन पायुसो बन सिपेन फाइबो इलेक्शन गाना उनखासिम नेतार फायो सिपेन फाइबो बुद्रखा कांग्रेस फाइबो बुद्रखा बीजेपी फाइबो रहि नायखा सिनो म थानो जों ताबो रहि नायखा जों बन हामजागै बिन बागै जोंल काहामदा खालायरि मान जों नायता अपन ताबो ओंखारनार सामरो र कयनो मुथुं ताबो लामानि जों ताबो सिनो म थानि सिनि अबनो न राजाना न कयनो मुथुं ता लामा सिमदा प्रब्लेम ताई तिरकनि तिरंनि बो बेबां न कारेन्टनि बो नाहाति बुइनाय कारेन्ट तङै बो सियां कारेन्ट फाया जोंया कारेन्ट बिला थिंमते मारो कारेन्ट बोला भाजा फाया 7 टा कायसा रक 10 12 दिन र वाते फाया पनसे फाया रक संगो आजके चलि कষ্ট कु बिसिं नि बर खायके चलि मा दङ कारेन्ट करि खतै बकरै बिसिं बर खायके चलि मा दं लायो कষ্ট मस्त के ताम खायनाय कोनो साप्लाय रक ननि गामि रक दजा खा साप्लाय रक करै गैयाना गामन तैने ते पारानि आइके रब रनानि कक दं मा आमरो दजा के कोन फिना कम्युनिटी बेल र माने आबो किसा हां किसा नष्ट थां आबो न कायसा रक खलाय रजाखियोसं तामको अतो 50 अतो से फाइमालिया निन मुंखा तामखा आनि मुंदा अन्जना देबरमा अ गामिनि नोंबो दायरा ताम जों जालां खानो इको नाहादि लामा जेरै फायजों हाके हिमा बुरांखा
แต่ต้องจะหามดีไหมกูตอนโน้ผักแกคือหามกะ tabu omo je lamang mani koi bos rong mo haing kada hamya โอ้ตัวบอกค่ะเดี๋ยวเสร็จขับไปเรียบละก็ให้กันมั้งโน่ kami kita mau kami saja นู่นตุนได้ละ nonton daerah ni oh lama ayang di sini ยังชินไอ้ก็ yang biang อีสกู daerah school tanggo daerah school tam ayang ti tam ayang ti daerah school simda nak kait tebo ayang ช่วยลำตองก็ kolok lama moti tanggo มดตัวจังก็ ketabuk norok di je agi ni sini himi party pai pai kya aborok ni kebo norok government MLA monti rok kebo lama rok no phai nai pai kya no ronai rok kok da saka ไอ้กินอะไรเป็นเพมันนี่อีกาซึ่งไปแค่ sabo narai lupin phekya อีก็ gotam salang phekya อีก็ปุ๊บกี่เช้ากันแล้วมัน kisari kala khata nai Ya, rok sung. ke sababa โอ้ chin ko rupini รูปินาบุกชิบียนี่มอนตรี benu mantri ke boki kok rumah ni omon lama khlai nai ne นั่น ke tabuk sa poison to nong ni al o lama i choling rok kunung ya นี่กูยังกูนู่นมันไหนเรื่องดี ke om tu ni school lok ni serai rok lai tong ก็จะรำนกอน ram มันนกบนจมตีไฟอยู่หิมีทางด้านหิมีไฟเจ้า 이거 바이크라인 타서 뭐 하고 있어. sini son ni korok ini satu tunggu serani tangbayo mo busang nanda mang lo kan Marang suka lama.